कामाखा त्रिपुरा साबाय त्रिपुरा सा पातिना तरजाखा कामाखा त्रिपुरा सा नायनाय दिसिनि कक तमागो जोंखे जिनि जे मिटिं पारानि बोथोर सभाखाय जों बाय बालायो मात्र जों 18 मालाय जों मा आला जोंनि मिटिं बाय माइ जाय गायनो माइ जाय जों मोजां जों बुंनाय आला जों बिजिबि दं आरो जों लामा गासै बायदि 40-45 जों नुनो दा लाथाफि जों लामा गासै नाखै बेबायदि पुरा जों वाइसे गासै वाइसे ini अवस्था पाराय वो पारा हो अभी का देश का पारा मैं बोला का बुंकु इसमें काय सुख रहा जों सयजना दबसो सयजना अब नो कोई कोनो बेसरो बे एफआईआर फाइनें जुसो ओके केस नहीं बुनाई रोक से बदल बुनाई रोक ले बिजली तो अन्य कोनो जो महल के आगे निसिमी पलाय फाइ माने वकलो मताय नायने दिसिनि कक तमागो